Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनिबो मोनसे गोदान भिडिअ हरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जोङो बिराद गोबावनि उनाव बेसेबा बोसोर जाबायमोन आङो सिरियाखाना थाङाखैमोन आरो दा स' बिराद गोबावनि उनाव सिरियाखाना थांनो नागिरदों। ओरैनो आं सोमजुज्रुखा आरो बिनि सायाव सान्दुं खामनानै गोसोम जाजोब्बाय आरो ना। दिनै माने जोंहा आब'नि फिसाला दंफैयो नालाय जोंनावहाय आलासि जानो बेखायनो सिरियाखानायावहाय बेरायनो लांनो नागिरदों। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादों ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। स' गाइस नोंथांमोना आंनि साउथ फिल्मनि एक्टरखौ नायदोंना नायाखै दासिमबो? नै जों थांगासिनो दा। अ माबा फट' टिक्लाखौ वाइट शार्ट गाननायखाय जि हेन्डसाम नुदो। बा मालाय बोरायाखैलाय बुरबाव नों बोरायबायबा आं आरो मा जागोन? न' सना नों मादि मोनखो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों? नोंलाय नानियालाय मादि मोनखो? हा 10 बारसो नायबाय। मा 10 बार 100 बार नायनांगोन नोङो। स' दायो जोङो थांसै आरोना गासिबो फैखाजोब्बाय गारियावहाय दायो जों थांनोसै। स' गाइस जों दायो मोनफैबाय। बहुत मानसि जायो खोमालै। बिथिंफोरा पार्किं आरो लेफ्ट जों दा सिरियाखाना नायनानै फैदों। नै जोंनिया बे tukluखौ नायनो देखायनो लाना फैगासिनो दं जों दा। दा एन्ट्रि जाहैनोसै जों दा। फैजो जोंजों लोगोसे गाइस बयबो सिरियाखाना नायनो। मोख्रासो गाबदो खोमा ना? नै टिकेट लानांगोन आयौहा माइसि मोजां। tuklu थुदो जिबौखौ नों माखौ फार्स्ट ना खोनासंलाय मबेखौ फार्स्ट नायग्रोगोन इखौ बुं सना माखौ फार्स्ट नायग्रोगोन हा माखौ फार्स्ट नायग्रोगोन दे बुं माखौ फार्स्ट नायग्रोगोन खिथानाय मिथिया नों माखौ नायग्रोगोन दे बुं माखौ नुयो जि मोजां नुदों नोंलाय माखौ नायगोन नों आंनि अननायावसो नों दिनै फैनो मोनबाय न' फार्स्ट टाइम आय'लै आय' नङालै ओरैनोसो होनदों जाहाथे देग्लाय फैखांबायनो नुबाय सना हा नुवाखै मा नायदो जा tukluआ गुसुमथार माथो बान्दरानो माइसि गुसुम मा होनोमोनलाय गुसुम बान्दरखौ आयौ माइसि गुसुमसुम बान्दरा हनै गुसुमसुमथार नों बायदिसो नुबायलै आं गोसोम गस्ला गाननायदो फायसना ओरैनो नोंनि पार्टनार गोसोम गस्ला गानबायना नोङो मा नु टिक्ला वाव नानि जिराफबो दंमोन जिराफखौ नुवासै नै इयाव मा दंथाय आयौ जि मोजां जानाय टिक्ला दाउआ र' थांबायसो आन्दुथिं
रां नोंथांमोन देखायनो दे सोरबा इमान इदि माबा तारखौ होना दोनबालाय माहा नुनो दे कुट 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 मेगन गान्दाया होनलाय मेगना नै आंनियावसो नायबाय थानो इसो ओइ सिङावसो दं नै नैबे जाहैबाय ईगल वाव हाय बेबी हाउ आर यू दे खेबसे फट' खेबनो दे इयाव था नायलाय दाउजो लाबजो दाउ फिसा फिसा दं माबा मायाव मायबा दोङो थां गोलैगोन थु नैयाव माबा दोङो नै मैखौ नुबायना सना ओइलाय नै मैया दाउफोरखौ मोजां मोना लांनायनो मोसासो नायनो लुगैदों होननानै नोंलाय मा नायनो लुगैदों आयौ दाउनिखौ नायनो बाबाय आं देग्ला खामायनो हाला आं हालालै मालाय गथ'खौसो दिननानै गावहासो होबाय बारखोनानै मा दङ इयाव दाउ मा दं देग्लाय इयाव मा बुस्थु वाव जि गिदिर गिदिर नै नुबायना रले वा जि स्रां स्रां नुदों नै खाथियावबो दोङो फैना बारल'नाया नायना मानो गैला इयाव फै ओइथिं नुगोन एबारै बेलेग बुस्थु नुलायगोन एबारै चलो साथी मेरे वाव जी क्यूट तार ना ओइ हामा नै आयो जि क्यूट का ओइ नै अन्थायाव मासे नुबाय ना टुकलु नुबाय मोसाया हनै वाव मोननै मोनथाम होना दोनखादोंमाखै इनिखो ओइलाय मासे वा सेलायदो नाय फाय टुकलु नुवाखै खारबाय मा नुखोलै नोंलाय सेंग्रा
मामानो खिथाहैनांगोन ना उमुक उमुक देखायदो आदैया होननानै नङाबा नोंस्रा नोमाया आंखौ थुगोन ना देखायाबा गोसो बायदिखा आरोना उन्दुनाया बाद बुलिखा आं बायसा हनै देग्ला आं बायसा ना ओइ अबेथिं थांनाङा थांनाङा इथिं दुस्थु ना माबायदि खालामना दंलै आं बायदिना देग्ला बे मोनसे बे पामदाया आं बायसा बादुलिथार खोमा हनै माबा देग्ला बोरैबा उन्दुना थाबाय इथिं फै मोजां नुसिनगोन बेलाय मानो बिदि उन्दुना थाखो मादि बेयावसो उन्दुना मोनबाय आरो इबो थांबायसो हाबसो लांबायसो चलो गैया नोंनिया खाफाल गैया दिनै जिबौ नुगोन ना नुवा टुक्लुआ ओइलाय इयावनो नुगोन ओइलाय इयावनो दां जिबौआ नै दाउफोरा मोगथाङावहा गिदिरथार आरोना बेयाव फिसासा नुदो सिगुन जि गिदिरखा रियेलाव लायन माथो रानथें थेंथार खर'ल' गिदिर जायोलै खेबसेबो इयाव दंमोन हनै मानैल' नङाथ' आरो दंखोमोन हा टुक्लु लायना नुबाय लायन जि मोजां उन्दुना दोङो न' आयौ दासो नुहुरबाय बाल आं गिबायले सना हेल' नाहरबाय बाल आयै आंनि जाग्राया लुदुदु गोथावथार जागौमोन ना सानलायलायदो खोमा आंखौ नुनानै बिराद गोथाव जागौमोनलै इयो गेमस्रि दैमारिया रथब थबनो नानिखौबा जानाय नङामोनदांलै हाराखौ सावसु दोनगौमोनदां नै जि क्लियार नुखादो नै खम जानो लुगैदो इयो लोदोदो होननानै आंखौ गिलुलुनो सना Come here. It's a tiger. Tiger. lion Tiger. no lion Tuh tuklu ala mana ke maha mobile नुहुरा मिथिबायना नों जुआव फार्स्ट टाइम ओके सोरनि अननायाव फैनो मोनखो बिराद गिदिर खोथार जेनेबा इयो माइबो गाबगासिनो गान्दा मैया जि गिदिर गिदिर खाना नै गान्दा ओमफ्राय इमुइखौथ' जाया खोमा बोराय दाखुरारा
मा होनगोन इखौ हरन मा होनगोन इखौ हरन मा हरनलै अ इदिनो दोनलाय नै मोनसे नै নীল গাই बिराद जोहोलि जागोन গরুরে প্রজন্ম गरायसो माथो 와 비구라 마디바 잘래래 이봐 왜 너가 비구라 잡래 이 잡네야래 마디바 잘래래 गोजौ मानसिनि खेबनाय ना नुहुरजोबो जि मोजां नुदों नायनाय टुकलु wah नुवाखै कत मोजां नुहुरदो टुकलुआसो नायसिगोन दा भिडिअ'हा मिथिबाय नोंखौ नुनानै रागा जोंसिगोन महा ओइलाय खाथियावबो दङ होमबा ना ओइलाय इयावबो दङ ओमफ्राय बरिया थ' मा नुखो मा इयो मा दाउ होनो इखौ होद मा सिगुन हाथिथख्ला न' मिथियालै आं मा होनो ayo hwnna election kok थाङो इले maha mana ওই যেখানে আছে সামনে এই যে এই যে দেখেছিস এই যে দেখেছ এই যে जादों दाउब ओमफ्राय दायो जोङो जिबौ नायनो थांगासिनो जिबौ नायलाय मा जिबौ दङ नुवानो लायदोनो हनै जिबौआ फिसासो sama bayram kham samre wow फिसासो खनसेयां फैबा जि गिदिर गिदिर गोजौबो दङ এদিকে দেখো যে কেট হয়ে আছে মানে কেট হয়ে আছে কোথাও বাড়ি যেতে পারবে না কোথাও যেতে পারবে না দেখেছিস বড়গুলো একটু মোটা মোটা বড়গুলো তো এই জায়গা থাকতে একটু ভেঙে যায় ज्यादा होने मो gila mungkin nama नै बोरमा मेन्दा टुकलुआसो मालाय उन्दैयावनो नुसोबायलै जोंफोरासो गोदो नुवाखैमोन
ओइ ओमफ्राय जिराफा मान गोजानावसो जिराफखौ नुवाखै नामा नों बारबायो ओइलाय माथो ओइलाय जि एदावबाय थादों नै चलो थांसै जायो आरो बिदिसिम